মোক তিনটিলা আৰু বুঢ়ী এই অঞ্চললৈ আমন্ত্ৰণ জনাই আছিলে, কিন্তু মই আহিব পৰা নাছিলোঁ। আৰু আজি আহি দেখিবলৈ পালোঁ যে ইয়াত এটা জনসমুদ্ৰ হৈছে আৰু ইয়াত অকল বড়ো নহয়, ৰাজবংশী নহয়, সকলো জনগোষ্ঠী প্ৰথমবাৰ এনেকুৱা এটা মিলনভূমি দেখিবলৈ পাইছোঁ। খুব শান্তিৰে চবে বহি আছে। ইয়াত গাৰো আছে, ৰাভা আছে, কোচ ৰাজবংশী আছে, সূত্ৰধৰ আছে, মাইনৰিটি আছে, বঙালী আছে, বড়ো আছে। আৰু এই অঞ্চলটো আগুৱাই নিয়াৰ আমাৰ দায়িত্ব। 17 বছৰত BPF এই অঞ্চলটো নেগলেক্ট কৰি থৈছিলে। বিভিন্ন জনগোষ্ঠীক ভয় খুৱাই UPPL আহিলে ঘৰ ভাঙিব, এভেকশ্যন কৰিব, খেদি পঠাব, মাৰিব বুলি BPF ভোট লৈ আছিলে। কিন্তু যোৱা 3টা বছৰ আমাৰ যি মৰম, আমাৰ যি সন্মান, আমাৰ যি শ্ৰদ্ধা আৰু সকলোকে লৈ আগবাঢ়ি যোৱা প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ যি মন্ত্ৰ সবকে সাথ সবকে বিকাশ, মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ যি এটা ভিজন আৰু BTR চৰকাৰৰ UPPL BJPৰ যি এটা আঁচনি, ইয়াৰ দ্বাৰা সকলো উপকৃত হৈছে আৰু সকলো সন্তুষ্ট হৈছে। এই কাৰণে এই নিৰ্বাচনত কোনো প্ৰতিদ্বন্দ্বী নাই। আমাৰ প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াই বিপুল ভোটত জয় হ'বলৈ গৈ আছে, এইটো নিশ্চিত হৈছে। মই কৈছোৱে 2020 চনতে নাঙলৰ ওপৰত ট্ৰেক্টৰ উঠিছে আৰু অনাগত দিনত নাঙলৰ ছবি লৈ পেলাই ইলেকশ্যন খেলিবলৈ আৰু কোনো মানুহে নলাব। जोङो बावखुंग्रि समस्थियाव जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि प्रमद सारनि जोङो प्रग्राम लानाय जादों आरो बे प्रग्रामाव जोङो जोंनि गासै मोनजि प्राइमारिनिफ्राय जों गासै 5000आव जोङो टारगेट खालामदोंमोन, नाथाय बिनिफ्राय डाबल रायजो राजाफ्रा गोसो गुदुं जानानै लोब लोब फैदों। जोङो जोंनि टारगेट बायदि गारि हरदोंमोन, नाथाय रायजो राजाफ्रानो गावबा गावनो गारि लानानै फैदों। दा बे हिसाबै जोङो दिनै बे मोनसे देग्लायनि बा लकसभा बिसायख'थिनि जे बावखुंग्रियाव मोनसे फोसावदिंनाय, बेयो मोनसे गिदिर जाफुंसारनाय होननानै जोङो बुंनो हायो। मानोना दिनैहाय शिब सारनि प्रग्रामाव जोंनि रायजो राजा भटारफ्रा लैहोर लैहोर फैनानै जोबोद सारजों खुसियै मत बिनिमय खालामबाय। जों बेखौ जोङो नुनो मोनदों। रायजो राजाफ्रा गोजोनदों। सरकारनि माखासे मावनो लानाय आसनिफोरखौ सारनिफ्राय मिथिनानै आरो रायजो राजाफ्रा भटारफोरा बांसिनै गोजोनदों आरो जों आसा खालामदों देग्लायहाय जे 2024 मायथाइनि जे लकसभा बिसायख'थि, बे जोंनि NDA नि प्रार्थी जोंनि जयন্ত बसुमतारी, बे जयন্ত बसुमतारी जे सेम्बल ट्रेक्टराव गोबां रायजो राजाफ्रा रोजा रोजा रायजो राजाफ्रा भट होगोन होननानै जों मिजिंथिबाय। नांगोला थानाया नैबे बिसायख'थिनि उनाव बे मोनसे रोखा जागोन। दिनैहाय बावखुंग्रियावबो नांगोलनि बा BPFनि दैदेनगिरि मावथिफोरा गोबां जयेन जाबाय। मैयानिफ्राय जों कन्टिनिउ जयेन खालामदों। दाबो आङो नैबे मिटिं जोबनायनि उनाव थिनथिलायाव आङो 50 जन जयेन खालामगोन, दिप्लाय बिलाव 50 जन जयेन खालामगोन। बे सामफ्रामबो बिथांमोना लिडार वार्कार सापर्टारफ्रा UPPLआव जयेन जागासिनो दङ। बे हिसाबै जोङो बुंनो हायो लासै लासैनो नांगोला बेयाव थानाय नङा। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो। 2024 मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों। बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसननोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसननाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिशन मोननो हागोन।
गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371।